बे समाव बरसल हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। आरडि मशन पिक्चाराव दिहुनजानाय जांख्रिथायनि थैसाम बर' सावथुनखौ फैगौ 19 अक्ट'बर 2023 बृहस्पतिबार खालारखालि बरसल हालामनि सिङाव थानाय बड'सा नोगोर दुमदुमा बड' साहित्य सभा भबनआव दिन्थिफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बेखायनो बरसल हालामनि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैथों होननानै खावलायहरदों। खुलुमबाय। बरसल हालामनि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैबाय थानाय अक्ट'बर दाननि 19 खालारखालि दुमदुमा बड' साहित्य सभा भबनआव सानसेनि हाबाफारि लानानै आरडि मशन पिक्चारजों दिहुनजानाय मुंदांखा जांख्रिथायनि थैसाम बर' सावथुनखौ दिन्थिफुंनो थाखाय थागथियारि खालामदों। बेनिखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोना बेवहाय लैहोर लैहोर फैनानै नायफैगोन होननानै आसा फारिनाय थाबाय। गोजोन्थों। फैयोब्ला सिरि सिरि खौरां हर। थाना सोनाबनिफ्राय ओंखारथों, दाउब'आ सोमलांथों, नाथाय जों हारिखौ सिबिनो माब्लाबाबो बावनो मोननाय नङा। जै बर' हारिनि! नोंसोर बायदि फोथाय खेबस'नि थाखायनो बे बर'नि बिर जोहोलावफोरा गाव गावनि जिउखौ फोजोबना लानो गोनां जादों। आलादा रायजोनि सिमांखौ मोगथाव जाफुंनांगौबा जों बयबो गिनाय, मेंग्लिनाय, बानाय बेफोरबादि गाज्रि आखुनिफ्राय गोजान जानांगोन। मा घन्टा रायलायबाय थादों बेहाय? असी साहब, बे लामायाव आगान होबाय जेब्ला सानसेब्लाबो जों जेलनि ओंखाम जाखानांगोन। बे बाथ्राखौ मिथिसेयावबो जों बे लामायाव आगान होदों। अब्ला साननानै नाय, हारिनि सेन्टिमेन्टआ जोंनि सोलेराव माबायदि रोदा रोदा हाबनानै दं।